हाय गाइस, आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै। दा बयबो गोग्गो देहायै थांनानै थानो हाथों, मोजाङै थाथों होननानै आं गिबि गिबियावनो आनान गसाइनि सिगाङाव बयनिसिम जानानै आर'ज हरनाय थाबाय। दा दिनैनि टपिकआ जाहैबाय मोनसे गोनांथार टपिक, जाय टपिकआ दिनै किसुमान गोसोखौ दुखु मोनहोनो हागौ बा किसुमान गोसोखौ गाज्रि मोनहोनोबो हागौ। दा आङो बिनि गेजेरजों आङो थांनो सानाखै, अब्लाबो आंनि जि बुंनो गोनां बा रायलायनो गोनां, आं बेखौसो बुंलांनो सानदों। दा बिदिबा जागायलांनोसै। गोदोनि दिनाव जोंनि बे मुलुग संसाराव बिमा बिफाखौ आनान गसाइ एबा भगबान होननानै जेरै सानदोंमोन एबा फालिबोदोंमोन बा मानिबोदोंमोन, थिग दानि मुगायाव बेबायदि सिस्टेमा एसे सोलाय सोल' जाबोनो हमदों। खार'ना जाहैबाय, दा जोङो सासे बिमानिफ्राय जोनोम मोननो थाखाय 9 दान 10 सान जेरै बिमानि गोरबोआव थानानै जों जोनोम मोनबोदों, देरबोदों, लावबोदों, बिमानि राव रोंबोदों, बिमा बिफाया गेदेर गोलावदों, फोलावदों, जोंखौ फोरोंदों, गेदेर गोलाव खालामदों। जिखिनि बिमा बिफाया होनो हानाय, बेखौ जोङो मोनदों। जोङो बेबायदिनो सोलिलांगासिनो दङ दिनैसिम। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय, जेब्ला जोङो सासे फैयै फैयै फैनानै सासे गोरों जाबाय, मेचिउर जाबाय, जोङो गावनि गोसो गोरोबनायजों बा बिमा बिफानि गोसो गोरोबनायजों लानानै जोङो न'खर संसार दानानै होबाय। न'खर संसार दानायनि उनाव मा जाखो? थाङै थुङै बोसोरसे बोसोरनैया बा माखासे दानफ्राव जों न'खराव बिमा बिफानि जों ज' थाबाय। दा थाङै थुङै जेला गावनि लोगोखौ मोननायनि उनाव बा गावनि बिसिनि मोननायनि उनाव मा जाखो? गावनि बिमा बिफाखौ सुखुवा जाहैबाय। गावनि बिमा बिफाया थाङै थुङै मा जाखो? दायनिगिरि जाहैसिगोन। दा हिनजावनि खोथाखौल' साननो हानाय जासिगोन बा बिमा बिफानि फारसे मा जादों, मा जायाखै, बेखौ खबर लाला। दा बेफोरबायदि दानि दिनाव गोबां नुनो मोन्दों आरो बेसिखिनि जोंनि गामि ओनसोलनिफ्राय टाउन ओनसोलाव बे बिनि प्रभाबखौ बांसिन नुयो। खारन गोरों गोरा जाबाय, फरायबाय, रोंबाय, बबेबा जायगायाव साख्रि बाख्रि लाहैबाय। थाङै थुङै गावनि बिमा बिफाखौ नायनो थाखाय, बिमा बिफाखौ बेंनो थाखाय मा खालामो? जोङो सासे धोरोम बिसिनांगौ। बे धोरोम बिसिया मा जागोन? गोजानाव थाहैनाय गावनि हौवाजोंसो थांफानोसै। ओरैजाय बिमा बिफाखौ मा खालामनोसै? बृद्धा आश्रमाव बबेबा जायगायाव दोनना गालांसै। थाङै थुङै बोराय बुरै समाव बिसोर बृद्धा आश्रमाव दोनालासिनो न'खराव गालांनोसै। फारसेथिंजाय फिसाला सासेल', फिसाजोफोरबो गैया। दा बिसोरबो नायनो गैला। दा किसुमानफ्रा फिसाजो थानायफ्रा फैबाय, नायफैबाय एफा एनै सम सम। बिसोरबोथ' सानफ्रोमबो नायबाय थानो हाया, खारन गावबा गाव न'खर संसार जाबाय बिसोरबो। दा बिसोरबो फैबाय थानो हाया। जायहा फिसा हौवा गैखाया, बिस्राथ' आरो बुंनो मोजांबावसैसो। फिसाजोफ्रा जि समाव मालाबा नायफैबासो नायफैबायसै, नायफैयाखै नायफैया। नाथाय फिसा हौवा थासेयावबो दिनै बेबायदि खालामो, बेबायदि सोलिबोदों। खिन्थु बियो मोनसे बिराद गोरोन्थि। खारन दिनै जाय हिनजावखौ लानानै नोङो बिमा बिफाखौ बावदों, खिन्थु बे हिनजावखौ मोननो थाखाय नोङो बे बिमा बिफानिफ्राय जोनोम मोननानै बेसेबांबा गोबाव गेदेर गोलाव जानायनि उनावसो नों बेखौ मोनदों। आरो जाय हिनजावा फैनानै बे न'खराव हाबा जाफैदों बा बे हौवाजों दिनै संसार जाफैदों, जुलि जाफैदों, बे न'खरनि जि हौवाखौ नों मोननायाबो बे बिमा बिफानि जि मोनसे बरदान एबा अबदान। खारन बे बिमा बिफाया जोनोम होनानै फेदेरामोनब्ला, फोलावामोनब्ला, दिनै नों बे हौवाखौ दिनै बे न'खराव संसार मोनजाफैयामोन बा बे न'खराव हाबफैनो हायामोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, जाय हिनजावसाया बे न'खराव फैदों, बे न'खरनि हिनजावसायाबो गावनि फिसालाफोरखौ जेनेखा गुबुन हिनजावजों मोननायनि उनाव, बिहामजो मोननायनि उनाव जेरैबायदि खालामजायो, थिग बेबायदिनो नोंसोर गोसोआव दुखु मोनोब्ला, बेबायदिनो गुबुन न'खराव नोंनि फिसाजोखौ हरनायनि जाय न'खरावबो नोंबो बै न'खरनि सुखु दुखुनि खोथाखौ बुजिनानै फिसाजोखौ बुरजायनानै, बुरखायनानै बा माबा मोनसे बुंनानैबाबो बुजायहरनांगौ। खारन सासे हिनजावसानि जिउआव सानै बिमा बिफा थाखायो, जेरै बिमा सानै, बिफा सानै। थिग बेबायदिनो साननानै संसारखौ गोरोबलांनो हायोब्ला दानि दिनाव बे जि जों थांनानै थागासिनो दं, बुहुम बिखायानो जाहैबाय सोरगोफुरि फाथालफुरि। बावहायनो सोरगोफुरिखौबो मोनगोन नों, बेहायनो फाथालफुरिखौबो मोनगोन नोङो। आरो बांद्रायहै नांबां जाबां बुरै बोराय समाव बिसोरनि गोसोआव दुखु होनानै बा बिसोरखौ गोसोआव आघात होनानै। नोंबो उननियाव जेला नोंबो जेला बिहाव बिखुनजो जाफिनगोन बा नोंबो जेला बैसोबो जाहैगोन, अब्ला नोंबो बे फिननायखौनो मोनफिनगोन। बेखायनो बाथ्रायावनो बुंदों, जेरैनो मावो एरैनो मोनो होनना बुंनाया। थिग बेनिखायनो दानि दिनाव आङो बयखौबो आं बेखौल' खावलायनो सानदों आरो आं बयनिसिम मेसेज मोनसे हरनो सानदों जे जाहाथे इयुनखौ नायनानै गावनि दानि जि समफोरखौबो बोराय बुरै समखौ मोजाङै मोजां बारहोहरनो हानाय, बिसोरनि जुदि थैनाय समसिम बा थैनोसै समखौ जाहाथे गोसोआव दुखु दाहो, बेखौसो आङो खावलायनो सानदों। भिडिअआ एसेनोसै। बेखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामहरदो, नोंथांमोनहा मा बुजिखो एबा मा मोनखो। गोजोन्थों, एसेनोसै।